लामसगो हायनो हाय फारिंखे जों तिनि गोथार बाइबेल ककथाय रखना खोनालायनाय आबंखा लमung नम्बर 113 सुब्रायंनो लबदि ओ सुब्रायंनि सिलें रक लबदि सुब्रायंनि मुंनो लबदि ताबुकनि सिमि मल ब्रुम ब्रुमनो सुब्रायंनि मुं हामचाजा उंथों सालकानि सिमि सालथां जरा सुब्रायंनि मुं लबजाकथों सुब्रायं बेबाक द फारकनि स्लाय कुसुगो देबिनि जोंसासा नखारकनि स्लाय कुसुगो तंनायसा जिनि कायतर सुब्रायं हाय साबतं बो बमय नखाबाय हानो नायख्लाय नायो बो बरो बासरानो हादुलनि खसाओ बिग्रानो माने हामिया बुरुमनि खसाओ तिसाओ के बरो कत रकबाय बनो आसो रना बागै ते बिनि बरो रकनि बखरकबाय आसोक रनानि बागै सेबो आबनो ख्लायो बो बानजि ब्रैनो जेराय खननाय रौै खुंगो बोखा स्रांजाक बुमा स्नामो सुब्रायंनो लबदि कायतनि कथां ककथाय खोनामानि बिसिंतै जों जतनि साकाव कायतर कताल के हामारि ख्लायथों आमेन।